खुलुमबाय स्टुडियाव दं आं उरास्रि मोसाहारि गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनायनि थांखिजों लोगोसे रुंसारि महिनी बसुमतारीनि बिहोमाखौ अराय गोजोरै लाखिनांगौनि थांखिजों थांनाय सानाव रुंसारि महिनी बसुमतारी ट्रास्टआ मंगलिया नवापारा गेलेग्रा फोथाराव गुसानि हाबाफारि लानानै इन्टार क्लाब ब्रैथि महिनी ट्रफी 2024 जोलुर बादायलायनाय खुंदों। आरो बे हाबाफारियावनो रुंसारि महिनी बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो गावनिनो अनसुलि बिसि सबिता बसुमतारीया लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिजनी एलएसीनि एक्स एमएलए कमल सिंह नार्जारी 17 नं सुबाइजार बियाबनि एक्स एमएलए गुनेश्वर गयारी चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिला दैमारी आरो गोबां सानसुमैफोरा गिबि बेखेवजेननाय खेलाखौ गेलेयो माइनाव क्लाब आरो बेनि हेंथायै पायनियर क्लाब मोन्नैबो हानजाया नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानायजों लोगोसे नारा-नाथा गोख्रों गेलेनायनि गेजेरजों से गल मोननानै समान जायो जाउनाव पेनाल्टिनि मदद लानानै पायनियर क्लाबआ देरहासार जानो हायो। दिनै 21 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम महिनी महन बसुमतारी ट्रास्टनि बानजायनायाव ब्रैथि महिनी ट्रफी जोलुर बादायलायनाय बियो दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनै बेखेवजेननाय हाबाफारि बे हाबाफारियाव गोबां गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों। दिनैहाय जोङो बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2023 मायथाइनि 8 अक्ट'बराव दखरा एबसुनि दैदेननायाव लिंथुमनायाव रुंसारि महिनी महन बसुमतारी ट्रास्टखौ दानानै होनाय जादोंमोन आरो बिथांमोना देग्लाय गिबि खेबनि थाखाय गिबि हाबाफारि महरै ट्रास्टआ ब्रैथि महिनी ट्रफी जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा महिनी महन बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय बेखौ मंगलियान ओनसोलनि सानसुमैफोरा ज' जालायनानै बेखौ 3 बोसोर बानजायनाय जादोंमोन। दा बेखायनो महिनी महन बसुमतारी गोसोखां ट्रास्टआ देग्लाय गोदानै बानजायदोंबाबो बे हाबाफारिखौ जोलुर बादायलायनायखौ जोङो मंगलियान ओनसोलनि रायजो सानसुमैफोरनि खुंनाय जि महिनी ट्रफी बेखौ जोङो जेबो सोलाय सोल' खालामालासिनो बेखौ जोङो थिखौ एखेयैनो लाबोनानै ब्रैथि महिनी ट्रफी मुं होनानै मुंखौ एसे सोलायनानै ट्रफीनि नामखौ महिनी ट्रफी होनानै देग्लाय खुंनाय जाबाय महिनी महन बसुमतारी गोसोखां ट्रास्टआ आरो बेवहाय मोन 16 गेलेगिरि हान्जाफ्रा बाहागो लाफैदों। बिजनीनि अनगायैबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय लोगोसे सालमारा बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गुबुन क्लाबफोरा बेवहाय बाहागो लाहैदों। गासै मोन 16 क्लाबखौ हांख्रायनानै बे महिनी ट्रफीखौ दिनैनिफ्राय जागायबाय। 29 सेप्तेम्बराव बिनि जोबथा गेलेनाया जागोन। 9 साननि हाबाफारि लानानै बे जोलुर बादायलायनायखौ बानजायनाय जादों। दा रुंसारि महिनी महन बसुमतारीया बिजनी दखरा एबसुनि 6 बोसोरनि आफादगिरिमोन। 6 बोसोर आफादगिरिनि बिबान लानानै बिथाङा एबसुखौ दैदेनदोंमोन। बिनि उनाव बिथाङा एमएलए जादोंमोन। बिनि उनाव बै समावनो बिथाङा बिजनीनि थाखाय गोबांथार बिहोमा होलांबाय। बिजनी टाउन नोगोरनि सिङाव जिफोर बर'नि सम्पतिफोर दङ, खाथि खाला थानाय गामिफोर दङ, बिथाङानो बिथांनि दैदेननायावनो बेफोर सम्पतिया बर'नि जानानै दङ। दिनै बिजनी आनसलिक एबसुनि हा लोगोसे बिजनीयाव थानाय फेरेंगा क्लाबनि हा बेफोर गासैबो हाफोरा महिनी महन बसुमतारीजों बानायदों आरो बिथाङा रावबो सानफेरि मोनसे खामानि मावदोंमोन। सुदेमपुरि रेसिडेन्सियेल बर' बिजों फरायसालि प्राइभेट स्कुल बिथाङा गायसंदोंमोन। नाथाय बे फरायसालिया दिनैसिमबो गोथां अबस्थायाव गैला। दा बैफोर गोनांथार हाबाफारिफोरखौ बिथाङा गायसंलांदों, बुंनानै फोजोबनो हाया। बिजनीनि थाखाय, बिजनी बर' रायजोफोरनि थाखाय आरो बिजनी ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय मोजां मोनजानाय मोनसे हाबाफारि मावलांदों आरो बिथाङा जि बर'नि जातीयताबाद सेन्टिमेन्टखौ लानानै बिजनी नोगोराव बर'फोरखौ थानो थाखाय थुलुंगा होदों। बिजनीनि सुदेमपुरि, दैमालु नोगोर बेफोर गामिफोरखौ सोरजिनायाव महिनी बसुमतारीया गावनो बिबान लादोंमोन आरो बिथाङानो बे गामिफोरखौ खालामनानै होदों। बेखायनो जोङो बिथांनि जि अबदान बिहोमा बिजनी ओनसोलाव बेखौ रावबो बावनो हाया। दा बेखायनो जोङो बिथांखौ गोबाव सान गावनि
बिदा फंबायनि गेजेराव सानस्रिनि गोरोबलायैयाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जाबाय आरो बे आइडिय'ल'जि कनफ्लिक्टखौ लानानैनो माखासे थासारिफोरखौ नायनानै बिथांखौ गोबाव सम जोङो बावनानै थाबोबाय। दा बर'आव जि दैदेनगिरि लिडार सिबिनो रोङै बेयो आखुआ एसे थाबोबाय थादों। बेखायनो जोङो जिहेथु बिथाङा जोंनि थाखाय गोबांथार बिहोमा होलांबाय बेखौ जोङो बावनानै थांबा जानाय नङा। बेखायनो जोङो बिथांखौ गोसोखांलांबाय थानांगोन, अरायबो गोसोखांनांगोन। इयुन जोलैया बिथांनि मावलांनाय जातीयताबादखौ लानानै हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जि हाबा मावदों बेखौ इयुन जोलैया फिउचार जेनेरेसनफ्राबो सोलोंलांनांगौ दङ। दा बेखायनो बिनि जिउ आरो सानस्रि हाबा मावनाय बेखौ जोंनि इयुन जोलैफोरनो होलांनांगौनि थाखाय बिथांखौ गोसोखांथि महरै लानानै बे जोलुर बादायलायनायखौ लाबोबाय थानाय जादों। आरो जोङो दिनै ब्रैथि महिनी महन बसुमतारी रुंसारि बे ट्रफि खेला बेखौ जोङो सिगाङाव महिनी महन गोसोखां मोनसे ट्रफि हिसाबै जोङो माबाबाय थादोंमोन गोलाव नामै, खिन्थु जोङो दा बेखौ सुंनानै बे बादायलायनायनि ट्रफिनि मुंखौ जों सुंदयै महिनी ट्रफि जों बानायबाय। आरो थांखिया जाहैबाय बे ट्रफि होनायनि गेजेरजों जोङो बोसोरे बोसोरे बे फुटबल गेलेनाय बेखौ लांबाय थानाय आरो बिनि बादैबो बिनि जोनोम साननि सोमोन्दैबो जों इयुनाव मोनफ्रोमबो बोसोराव जोङो जोनोम सान फालिलांगोन। लोगोसे बे जोनोम साननि गेजेरावनो जोङो माखासे सेमिनार सावरायनो लानो जों सानदों आरो बिनि गेजेरजोंनो बिनि मावलांनाय सानस्रि सान्थौ जों बेखौ बे इयुन जोलै मानसिफोरनो जोङो होलांनांगोन। मानोना बियो जोंनि बिजनी ओनसोलनि सासे नंगुबै बुंनो थांब्ला बर' हारिखौ खौसेथियाव लाबोनाय, बर' हारिखौ जांख्रिथायाव लाबोनाय, बर' हारिखौ सोमावसारनायाव बिहोमा होहोनाय बे हाबाफारिखौ बियो लालांदों। मानोना जेब्ला बिजनी ओनसोलाव बर' रायजो दाबिनायनि माखासे सोमावसारनाया जागायजेनदोंमोन, बे सोमावसारनायनि गुबै हाबाफारिखौ बिथाङानो जागायदोंमोन। अन्ततः बिजनी ओनसोलाव बियो बिजनीनि दारैनो फ्राय गोबां ओनसोलखौ बे सोमावसारनायनि बिहोमा बेखौ कभार खालामदोंमोन आरो बिथांनि बे नाजानाया इयुनाव माने गोबां माबायाव गोसारलांदोंमोन गुवारै बे सोमावसारनाया। दा बेखायनो जोङो बिनि बे सोमावसारनायखौ जों बा बिनि बे थांखि सान्थौखौ जोङो बावनो हायाखै। दा बेखायनो जोङो इयुन जोलैफोरनो बिनि बे मावनायफोरखौ जों होलांनो सानदों, मिथिहोनो सानदों। बेखायनो आङो दिनै बे ट्रास्टनि गेजेरजों आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानबाय, जाहाथे इयुन जोलै मानसिफ्रा बिथांनि सान्थौ सानस्रिखौ मिथिनानै इयुनाव बेबायदि खामानि मावनायाव जाहाथे बिथांनि बिहोमाखौ लानानैनो मावलांनो हायो। दा बेखिनिखौ बुंनानै आङो मोनबेसे टिम दं सार? दायो जोंहा गासै 14टा टिम दङ। दा बेवहाय जोङो 9 सान बे बादायनायखौ लादों। बेवहाय फार्स्ट बेखेवनाय दिनै सानाव खालि मोनसेल' बे दिनैनि बादायलायनायाव नर्थ सालमारा माइनाव क्लाब आरो पारसेस उजान बाजार पायनियार क्लाब, दा बिथांमोननि गेजेरजों दिनै जोङो बे फुटबल गेलेनाय बादायलायनायखौ जागायहोबाय आरो बिनिफ्राय जोङो फारि फारियै जोङो 29 सेप्तेम्बरसिम जोङो बेखौ लांगोन आरो 29 सेप्तेम्बरावनो जों फाइनाल खालामगोन। बे फाइनालावनो जोङो हाबाफारिखौ फोजोबहैगोन। गेलेगिरिफोरखौ माबाफोर खावलायनो सानगोन नामा? जोङो बिनि गेजेरजों गेलेगिरिफोरखौ खावलायनो सानो जाहाथे बे फुटबल गेलेनायाव गावखौनो बावसोमनानै जाहाथे गावखौ साफा मोजां गेलेगिरि दानो हायो। गावनि बे गेलेनायनि गेजेरजों गावखौनो साफा प्रफेसनेल गेलेगिरि खालामनानै गावनि जिउ दानायनि राहाखौ बुथुमनानै लानो हायो, बेखौ जों जाजानो लुबैयो। खारन गेलेनायनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो मानसिया जायबा गेलेगिरिया गावनि गेलेनायनि गेजेरजों जिउ राहाखौ आजिखालि माने दानि मुगायाव दानानैबो लानो हायो। दा बिनि एग्जाम्पोल गोबां दङ, जों बेखौ बुंलायनांला। दा बियो फ्राय गेलेगिरिफ्रा बे माबाखौ मिथिखागौ। दा बेखायनो जों गेलेगिरिफोरखौ मोजां गेलेनायनि गेजेरजों गावखौ सासे मुंदांखा गेलेगिरि जों खालामजानो लुबैयो आरो बे गेलेगिरिफोरनि गेजेराव बर' हारिनि मानसि जायोब्ला जायफ्रा बर' गेलेगिरि बियो जाहाथे गावनि गेलेनायनि गेजेरजों गावखौ साफा
मोजां गेलेगिरि खालामनानै इयुनाव जाहाथे मोजां गेलेगिरिनि गेजेरजों आरो इयुन जोलैखौबो गावसिनि बे जिउ राहा मोननायनि माखासे खाबुखौ दिन्थिनानै इयुन जोलैखौबो फारि फारियै जिउ राहा लानायनि लामाखौ होलांनो हायो आं बेखौ मिजिंथियो।